दानि बावैसो आङो नमिनेसन फाइल खालामबाय मथा-मथि जोंनि फर्मेलिटिस फ्राय जोब्बायानोसै मैया टिकेट लानाय थांबाय दा नमिनेसन होखांबाय आरो बेनि स्क्रुटिनिसिम नेनांगौथ' प्रयजन गैखाला गाबोननिफ्राय फुरा फिल्डआव थांसै आरो समाबो खान्दाखा एबार समा खान्दाखा हिसाबै ओंखायनो जिरायनाय सम गैला गाबोननिफ्राय थांसै इलेक्सनखौथ' बोसोरै जेसेबां गेलेदों आं फुरा सिरियास भाबै गेलेदों एबारबो फुरा सिरियास भाबै गेलेगोन बयनिसिमबो सहैनो नाजागोन हाबबायबो थाखादों इलेक्सननि बारहावायाथ' जोबाखैनो बुंनो थांब्ला दाख्लै बिटिसिनि उननिफ्राय बा बिटिसिआव जों जिबायदि रायजो राजाजों थांबाय आरो बेनि उनावबो जों दासिमबो थांगासिनो दङ बे हिसाबै माने गोदान माबा मोनसे खालामबावनांगौ बेबायदि गैया अब्लाबो बयनिसिमबो सहैनो नाजागोन आरो बयबो जाथि जनगस्ति बयजोंबो रायलायनो नाजागोन धोरोमनि मानसिफोरजों रायलायनो नाजागोन जेसेबां दल संगठन गामि गामि सुबा आरो मोनसे चेनेल दंखायो हिसाबै थारैनो हागोन आरो मोजां भट मोनगोन होननानै आसा खालामदों। थांनाय बोसोरनिख्रुइ बे बाराव बेसेबां भट मोनगोन होनना सानो नोंथाङा? थांनाय बोसोरावथ' आङो गासै मोनदोंमोन 56,000 थांनाय बोसोराव भटआ खिन्थु एसे खममोन जोंना 1,58,000 मोन एबार दा भटआ बांनानै 1,90,000 खाथि जाहैबाय बे हिसाबैथ' बांखानांगोन आरो बांखानांगोन एबार जिहेथु जोंनि सरकार दं हिसाबै आरोबाव बांबावगोन एलायन्स हिसाबै बांबावगोन बेनिखायनो नर्मेलि नायोब्लाबो थांनाय बारनि भटनिख्रुइ एसे बांखानांगौ आरो भटआ बांबाय हिसाबै एसे बांबावनांगौ आरो मोनसेया जाहैबाय जिहेथु जोङो एलायन्स बिजेपिआ जिहेतु जोंनो मदद होगोन बे हिसाबै आरो बांबावगोन बेनिखायनो आंथ' एक्सपेक्ट खालामदों एबार 9निफ्राय 1 लाखहालागै भट मोननांगौ होननानै आसा खालामदों। सरकाराव फैयोब्ला नोंथाङा मन्त्रि मोनगोन मन्त्रि मोनोब्ला गोदान मन्त्रि मोनबाथ' सिमांफोर थाबाय आद्रा सिमां आं थांनाय बाराव मन्त्रि मोनदोंब्लाबो 4 दाननिल' नालाय ओंखायनो सुंद' समाव हाजोबाखै दा बे हिसाबै एबार आं गोलाव मन्त्रि मोनोब्ला जि आद्रा सिमां बेखौ आं मावफुंथारगोन। मासपाताव दुला बिरखं होगोन नामा सार? हा? मासपाताव बिसायख'थि फोरोंनायाव दुला बिरखं होगोन नामा? हाद्रि बिरहोलांनायथ' खोथा गैला जिखुनु जाया हाबगोन आरो जिखुनु जाया थांगोन बयखौ। रंजालि बैसागु मा बुंगोन सार? मोननैबोथ' माबायानोसै फोरबोआनोसै इलेक्सनखौबो दानि दिनाव बयबो फोरबो हिसाबैनो लायो आरो लाखानांगौबो फोरबो हिसाबै लानांगौ आरो बिनिफ्राय रंजालि बैसागु फैगासिनो दङ ओंखायनो मोननैजों ज' फोरबो हिसाबै बारहोलायनांगौ दा जोंनि गेजेराव जेनेबा 2-3 दोलो थायो खिन्थु बेखौ जों इलेक्सनसिमल' लानानै उननि समाव जाहाथे जों बावगारो मानो होनबा जों जयैनो थानांगोन ओंखायनो नैबेहाय जोङो बांद्राय इलेक्सनखौ लानानै जाहाथे बांद्राय एग्रेसिभ जालाया बांद्राय सिरियास जालाया बेखौ खावलायगोन ल' एन्ड अर्डारखौ जाहाथे मेनटेन खालामो